खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगस्टनि 1 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनिफ्राय जागायजेननानै दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो रेशन कार्डनि जोहै दा लिस्टनि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दिनैथ' जोंहा आगस्टनि 1 थारिख नालाय नोंथांमोना माइरंखौ फ्रियावनो दिनै मोननो हाबाय दा निस्सय नोंथांमोना माइरंखौथ' लायखाजोब्बाय जानो हागौ दासिमावथ' दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मोइना स्किम दा बेफोर स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बेनि बागै नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो माने सोंहरबाय थागासिनो दं आरो आं नोंथांमोननिसिम अबयसे सिगाङावबो खोन्थाहरबाय नोंथांमोना माब्लानिफ्राय गोदान एप्लाइ खालामनो हागोन माब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम सिगाङावबो खोन्थाहरखांखाबायमोन आरो अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम PMAY-G सरकारि न'नि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै जेनेबा न'खरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन नालाय दा बिनि थाखाय नोंथांमोना रेशन कार्डखौ दानखावनो नांगोन दा बे दानखावनायनि खामानिया माब्लानिफ्राय जानो हागौ बादि दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरग्रोनोसै मानो होनोबा जोंहा दिनै अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना होबाय नालाय नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टाव सोना हरनाय जाबाय नाथायबा गोबांनो नोंथांमोना आंनिसिम दायो कमेन्ट खालामगासिनो दङ गोबांनो नोंथांमोना बुंहरगासिनो दङ जे अरुणोदय स्किमनि 1100 फैसाया एबा माने 1100 थाखा फैसा जोंनि बे बेंक एकाउन्टाव दासिमबो हाबफैयाखै होननानै गोबांनो नोंथांमोना माने कमेन्ट खालामनानै सोंहरगासिनो दङ आरो दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरगासिनो दङ नोंथांमोना एसे समखौ ने होनानै मानो होनोबा बेबादिथ' एक्जेक्टलि सोना हरनाय लोगो लोगो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव फैसा हाबफैगोन दा बेथ' जाथावना नङा नालाय दा बिनिखायनो सोरनावबा हाबबायबो आरो बाथ्राया बेबो नंगौ दा नोंथांमोना बयबो एसे नेलायबानो जाबाय नोंथांमोना गाबोनसिमहालागै नेबानो जाबाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव जुदि फैसा हाबफैयाबा नोंथांमोना गावबागावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै बेखौ बुंहैबानो जाबाय आंथ' सिगाङावबो अरुणोदय स्किमनि जोहै 9,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दा आङो मानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायै जाखो बेबादि होननानै नोंथांमोना गावबागावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय अब्ला निस्सय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगोनखौ आङो आसाखौ खालामो आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम सिगांथाराव मोनसे भिडिअ खालामना होनाय जादोंमोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव रेजेक्ट जानाय लिस्ट जोंहा हरदोंमोन नैबे अरुणोदय स्किमनि जोंहा जायफोर बिथांमोनया माने रेजेक्ट खालामजाबाय दा बिथांमोननि लिस्टखौ डिस्ट्रिक्ट वाइसआव हरनाय जादोंमोन आं बेखौबो खोन्थाहरनाय जादोंमोन दा बिनिफ्राय जायफोर बिथांमोननिया आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै दा बिथांमोननिखौबो माने डिस्ट्रिक्ट वाइसआव गासिबनोबो लिस्टखौ हरनाय जादोंमोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहायनो जुदि नोंनि नामा बायसान्स फैफ्लाङोबा रेजेक्ट जानाय लिस्टआव दा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा आरो दिनै एबा गाबोनबाबो नोंनि बे बेंक एकाउन्टाव फैसा हाबनाय नङा दा बिनिखायनो नोंनिखौ जेनेबा गोरोन्थियावनो जेनेबा बिथांमोना रेजेक्टबो खालामफ्लांनो हागौ नालाय दा बिनि थाखायनोथ' आं नोंथांमोननिसिम बुंहरदों आरो अरुणोदय स्किमनि बे 1100 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोनाबा ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै बेखौ खबर लाहैबानो जाबाय दा बिनिफ्राय गोबां आरो बेखौ सोंहरदों बोरै जाखो जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा इलेक्सननि समाव 9,000 फैसाखौ सोना होगोन होननाया माथो जेबो बाथ्राखौनो बिथाङा दिनै बुङासै होननानै माखासे सोंहरदों आरो दा बेखौथ' आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो रिमाइन्ड खालामबाय थाखादोंआनो जे इलेक्सननि समावथ' बिथांमोना जाथामला बेबादिनो बाथ्राखौ बुंखागोनखा नाथायबा एक्जेक्टलि खामानिखौ मावगोन ना मावा बेसो जोंहा बाथ्राया होननानै आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरखाबाय थादोंमोन दा जिखियानो जाया मानो उनाव सोगोनबो जानो हागौलाय खोमा दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जिखियानो जाया मानो दिनै हले बिथाङा जेबो बिनि बागै बुङाखै जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ सिगाङाव मोननो हायासै बायदि रोखोमनि जाहोनाव गोबांनो प्रटेस्टबो खालामदोंमोन 9,000 सोनाय समाव जेनेबा जायफोर बिथांमोना मोननो हायाखै बिथांमोना गोबां प्रटेस्ट खालामनाय जादोंमोन दा एबारावबो जेनेबा
सोआबा जेनेबा 9,000 बिथांमोना जा बाथ्राखौ बुंदोंमोन इलेक्सननि उनाव जोङो जायफोर बिथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनाखै आरो बेजों लोगोसेनो जायफोर अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनानै बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन दा बिथांमोननो जोङो फैसा सोजेननायावनो 9,000 फैसाखौ सोना होगोन होननानै चिफ मिनिस्टार नोंथांमोननिसिम फोरमायथिदोंमोन एबा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादोंमोन दा बेखौ सोगोन ना सोला जेबो आपडेट गैया दिनैसिमाव आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय उनाव खोमा सोनोबो हागौ खोमा दा बेखौथ' जेबो बुंनो हाया दा जिखियानो जाया मानो आं दायो बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय 15,000 20,000 बाराबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागौ दे जेनेबा जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ दायो मोननो हागासिनो दङ दा नोंथांमोना लन लानो सानोबा बेंकनिफ्राय 50,000 सिमहालागै नोंथांमोना लनबो लानो हागौ नङाबा बिनि बांसिनबो सरकारा लन लानो थाखाय नोंथांमोननिसिम खाबुखौ होनो हागौ बायदिखौ आं मोनदों दा बेनिफ्राय नोंनि बे अरुणोदयनि फैसा नोंनिया दानबाय थानाय जासिगोन आरो जुदि नोंथांमोना बेंकनिफ्राय लन लायोबा दा बेखौ निस्सय नोंथांमोना बुजिना मोननो हाबाय जानो हागौ माखासे गोबां कमेन्ट नोंथांमोना खालामदोंमोन आरो बेनिफ्राय माखासे बेखौबो होनलायलांदों आरो जेनेबा जुदि जोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआवनो जोङो लानो हाखायोबा फुजा जानो थाखायानो जा बायदि रोखोमनि थाखायानो जा जेनेबा कलेजनि एडमिसन जा बेमार आजार जाबाय बायोबा न'खराव जेनेबा फैसा नांब्रबगौ जायोबा बेबायदियाव जेनेबा एडभान्स अरुणोदय स्किमनि थाखाय फैसाखौ लानो हायोबा दा बेबादिबाथ' जोङो माथो 1 लाखबाबो लानो हागोन खोमा 50,000 बाबो लानो हागोन खोमा एडभान्सआव बेबादि होननानै सोरबा नोंथांमोना बुंलायलांदों आरो दा इसेबां बुरजा नोंथांमोननिसिम लानो होआबो जानो हागौ एडभान्सआव मात्र बेबादिनो 15,000 सिमसो 10,000 सिमसो बेबादि नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआव लानो थाखाय नोंथांमोननिसिम खाबुखौ होनो हागौ बादि आं मोनदों इसेबां 50,000 गाहाम 1 लाख ग्राम बेबादि नोंथांमोननिसिम एडभान्सआव फैसाखौ लानो खाबु होगोनखौ आं सानाखै दे 15,000सो 10,000सो बेबादि जागोन बायदिखौ आं मोनदों दा बे जाहैबाय आपडेटआ अरुणोदय स्किमनिया दा बिनिफ्राय रेशन कार्डनि दानखावनाय मानो होनोबा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय रेशन कार्डआ नोंनिया मोननै जानांगोन नोंनिया माने न'खराव जेनेबा दायो बिहामजो दङ बिखुनजो दङ नाथायबा बिखुनजोआल' मोनगासिनो दङ नङाबा बिहामजोआल' जेनेबा अरुणोदय स्किमनि थाखाय मोनगासिनो नङाबा दा सानैबो जाहाथे नोंथांमोना मोननो हायो दा बिनि थाखाय नोंथांमोननि बे रेशन कार्डआव जा नाम दं बेखौ नोंथांमोना दानखावनानै आलदा बिहामजोआ दायो अरुणोदय स्किमनि मोनाबा दा बे बिहामजोआ माने अरुणोदय स्किमनि जाहाथे मुलाम्फाखौ मोननो हायो बिनि थाखाय रेशन कार्डखौ गोदान बिथाङा खालामना लानांगोन गोदान माने बिथाङा माने दानखावनानै लानो हागोन जाहैबाय दा बे खाबुखौ एसे उनाव होगोन दा एसे उनाव होगोन बेबादि बाथ्राखौ बुंबाय थादों नङा होमबा दा बे माब्ला जागोन बिनि जेबो फिक्स डेट ओंखारना फैयाखै आं सानदों बेखौ एनाउन्समेन्ट खालामनानै बेखौ बानायहोगोन बायदिखौ आं मोनदों चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामनानै बोरै खालामनांगौ बोरैबा जागोन बेबादिखौ नोंथांमोननिसिम फोरमायनानै लन्च खालामहरगोन बायदिखौ आं मोनदों दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय न'खराव सोरबादिया मोननो हागोन बिहामजो बिखुनजो न'खराव जुदि एलिजिबोलबा बिथांमोना सानैबो मोननो हागोन दायो जुदि सासे मोनगासिनो दङबा सासेयाबो मोननो हागोन दा बेबादि होननानै नोंथांमोना जेनेबा बिहामजोफोरखौ थाब लायलाबायनायाबो बेबोथ' मोनसे गोरोन्थि जागोन जायखिजाया आं नोंथांमोननिसिम बेखौबो ओरैनो बुंहरनाय जाबाय जिखियानो जाया मानो जानानै केपासिटि दङबा बिहामजो लाबोनायावबोथ' जेबो माबा गैया नङा होमबा गोरोन्थि नङा दा जिखियानो जाया मानो केपासिटि थायोबानो बिहामजो लाबोनायावबो जेबो नङा दा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगौबानो बिहामजोखौ लाबोनायाबोथ' बे एसे बोरैबा बाथ्राया बेलेग जायो दा जिखियानो जाया मानो आं बेखौ ओरैनो गाजायैसो नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंहरनाय जादों दै दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जाय दालि सिनिखौ नोंथांमोना 100% मोननो हासिगोन 100 फैसायाव नोंथांमोना मोननो हागोन आगस्टनि 10 तारिखखालि सिनिखौ नोंथांमोना सेप्तेम्बरफोरनिफ्राय मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना जा सापात बिनिफ्राय जानाय थाव 1 केजि खरि नोंथांमोना मोनगोन 1 लिटार थावा दा बेखौ नोंथांमोना फैगोन बोसोरनिफ्राय मोननो हागोन दा बेखौबो खोन्थाहरनाय जाबाय रेशन कार्डनि थाखाय केवाइसि खालामनायाथ' जोंहा जोबनानै थांबाय बायदिखौ आं मोनदों दाख्लै आं नोंथांमोननिसिम लास्ट डेटखौ खोन्थाहरनाय जादोंमोन जुलाइनि 3 तारिख मोनदां लास्ट डेटआ दा नोंथांमोननिया जुदि केवाइसि होनाया जाजोब्बायबा नोंथांमोना मोनबाय थानो हागोन माइरंखौ न'खराव खैजन दं नोंथांमोनानो जायफोर नोंथांमोननिया केवाइसि होनाया जायासैबा जाय बिथांनिया माने केवाइसि होनाया जायाखै दा बिथांनि नामाल'सो रेशन कार्डनिफ्राय दायो दानजानाया जाबाय आरो दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिया दानिया बेनिफ्राय बुंनायाबो जालायलांबावलालै ओरैबायदि गरम जादोंना बांद्राय गरमबाथाय माने बाथ्रा बुंनायावबो थाबथाला माखौबा बुंनांगौ माखौबा उल्थासो बुंफ्लांलायलाङो आरो जिखियानो जाया माने नैबे निजुत बाबु आसनि दा बे स्किमनि फैसाखौ नोंथांमोना अक्ट'बर मासाव मोननो हागोन खालार फैयाखै जेबो डेट ओंखारना फैयाखै अक्ट'बरनि उमुक थारिखआव नोंथांमोना निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ मोननो हागोन होननानै बेबायदि जोंहा जेबो डेट ओंखारना फैयाखै आं नोंथांमोननिसिम बेखौ सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थानाय जादों जायखिजाया बे कनफार्माथ' जाखाबाय आरो नोंथांमोना
नोंथांमोना अक्ट'बर मासावसो नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय थिग एखेयानो नैबे निजुत मयना आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना अक्ट'बर मासावनो मोननो हागोन एखेयानो निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा अक्ट'बर मासावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय नैबे आगस्टनि 6 थारिखनिफ्राय नोंथांमोना कलेजाव फर्मखौ मोननो हासिगोन जायफोर नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो सानदों निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि थाखाय आगस्टनि 6 थारिखनिफ्राय गावबागावनि कलेजाव नोंथांमोना थांनानै एबा कलेजनिफ्राय नोंथांमोना फर्मखौ मोननो हाखागोन नोंथांमोना बेखौ मिथिना मोनखागोन दा बे फर्मखौ नोंथांमोना मोजाङै फिलआप खालामना होबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननांगोन आरो आद्रा बेंक एकाउन्टजों कम्पालसरि लिंक थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना फैसा मोननो हागोन निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौबो दायो गोबाङानो मोननो हायाखै मानि थाखायनोबा गावबागावनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयिनि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोनखौबो आं खावलायहरनाय जाबाय दहायनो आं बुंहरनांगौसोमोन आं बेखौ मोनफ्रोमबो भिडिअआवनो बुंहरबाय थानाय जादों जाहाथे गासिबो नोंथांमोना मुलाम्फाखौ इयुनावबो मोनबाय थानो हायो मानो होनोबा फैसायाथ' बारायगोन नालाय अरुणोदय स्किमनिया 1250 टाकानिफ्राय 1500 2000 3000सिम जाहैगोन दा बेफोरखौ नोंथांमोना बानायना लायाबा बोरै जानांगौ जाखो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनिखौबो सोंहरगासिनो दङ जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होखाबाय दा बेनिखायनो आगस्ट मासखौ नोंथांमोना नेबावनो नांसिगोन आरो बेनिफ्राय सेप्तेम्बर मासावबो खै थारिखआव नोंथांमोना मोननो हागोन बिनि बागैबो जोंहा डेट ओंखारना फैयाखै जायखिजाया सेप्तेम्बर मासाव नोंथांमोना मोननो हागोन आरो दा बेनिफ्राय गोदान एप्लाइया माब्ला जायोबा थांनाय बोसोराव जोंहा नभेम्बर मासाव जादोंमोन जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनाया दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावबो आं सानदों अक्ट'बर नभेम्बर दा बे जायखिजाया बे मास मोननैनि बिथोराव जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय जुदि बिनि सिगां जायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा थांनाय बोसोराव जाय समाव जादों माने बे समखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों आरो नभेम्बर मासाव जोङो थांनाय बोसोराव जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनाय जादोंमोन दा बेनिफ्राय जेसेबां माननि फैसाखौ नोंथांमोना मोननांगौना जिबन प्रेरणायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत मयनायानो जा जेसेबां मासनि नोंथांमोना फैसाखौ मोननांगौ दा बेखौ नोंथांमोना मोनजोबखागोनखा दाथ' जोंहा थाबथाना दंजोबो नङा होमबा नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना होनाय जायाखै दा बेनिखायनो जेसेबां माननि नोंथांमोननो होनो होननानै रादायखौ होखादों दा जेसेबां माननिखौनो नोंथांमोना मोननो हाखागोनखा आरो फैसाखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना दा बेनिफ्राय जोंहा दासान्दि स्कुटिनि एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ प्रागियान भारती बे स्किमनि जोहै नोंथांमोननिसिम स्कुटि होनाय जायो नङा होमबा दा बे स्कुटिनि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ एप्लाइया जोंहा थांनाय जुलाइनि 29 थारिखनिफ्रायनो जाबाय आगस्टनि 2 थारिखसिम जोंहा बे स्कुटिनि एप्लाइ खालामनाया जागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां पार्सेन्टेज थानाया नैबे स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारियाव नोंथांमोननि पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन खमथारबाबो 80% थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय हायार सेकेन्डारियाव दा बेनिखायनो हायार सेकेन्डारियाव जायफोर नोंथांमोननिया 80% खमथारबाबो दङबा नोंथांमोना स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ नोंथांमोना दा बेनिफ्राय स्किमनि गाइडलाइन्सआव जोंहा बे होनाय दं आरो निजुत मयना आसनि स्किमनि जायफोर माने फरायसुलिफोरा माने मुलाम्फा लानाय दा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया जाहैबाय माने स्कुटिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया जाहैबाय दा बेनिखायनो माने फरायसुलि नोंथांमोना जायफोर माने पार्सेन्टेज नोंथांमोना मोजां लानो हागोन बायदि मोनदोंबा हायार सेकेन्डारियाव दा नोंथांमोननि थाखाय बोरै जाहैगोन बेखौ आं माने मोजाङै बुजिना मोननो हालायलाङासै आरो जेनेबा नोंथांमोना बयबो हायार सेकेन्डारि फरायनाय समाव निजुत मयना स्किमनि थाखायथ' लाबखौ नोंथांमोना लानो लुबैगोन आरो बै समाव नोंथांमोनाबो बांद्राय मोजाङै हमनो हानायबो जानाय नङा जे नोंथांमोना हायार सेकेन्डारियाव 80%नि बारा लानो हागोन हाया एबा 80% लानो हागोन हाया दा बेखौबो नोंथांमोना मिथिना बोरै खालामदों आं बेखौ मोजाङै हमनो हालायलाङासै दा जेखियानो जाया माने स्किमनि गाइडलाइन्सआव बेखौ लिरना होदों आरो निजुत मयना स्किमनि जे नोंथांमोना मुलाम्फा लादोंमोनबा हायार सेकेन्डारि फरायनायाव एबा हायार सेकेन्डारियाव दा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय मुलाम्फाखौ मोननो हाया माने नोंथांमोना स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया जाहैबाय नाथायबा मोनसे खोथा बेहाय स्किमनि गाइडलाइन्सआव आङो फरायना नायनायाव निजुत बाबु आसनि स्किमनि जायफोर दाथ' जोंहा गोदानसो नङा होमबा बे निजुत बाबु आसनि स्किमा दा बेहाय निजुत बाबु आसनि स्किमनि जायफोर मुलाम्फा लागासिनो दङ दा नोंथांमोना नैबे हायार सेकेन्डारिनि नैबे स्कुटिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै जोंहा बेबायदि लिरना होनाय गैया स्किमनि गाइडलाइन्सआव माने नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मानो होनोबा निजुत बाबु आसनि स्किमनि एप्लाइ खालामनायाथ' जोंहा माबायावसो जाखादों नङा होमबा जानुवारि ना मायावसो नोंथांमोननि एप्लाइ खालामनाया जादों दा बेनिखायनो बे एसेबां माने इमप्लिमेन्ट जाजोबखायाखै बायदिखौ आं मोनदों
फैगोन बोसोरफोरनिफ्रायसो जागोन बायदिखौ आं मोनदों जे निजुत बाबु आसनि स्किमनि जे मुलाम्फा लागिरि नोंथांमोना नैबे स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै फैगोन बोसोरनिफ्रायसो जागोन बायदिखौ आं मोनदों दा बेनिखायनो बेखौ दायो बेहाय इनक्लुड खालामना होनाय जाथ'वाखै आरो दा जेखियानो जाया मानो सरकारा बेखौथ' बुंदों जेनेबा उनाव निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किम जाय स्किमनि जे नोंथांमोना फैसा मोननो हायो दा बे स्किमनि फैसाखौ नोंथांमोना लादोंमोनबाबो नोंथांमोननिसिम माने खाबुखौ होनाय जागोन बेबादिथ' बिथांमोना जेनेबा बुंदों एप्लाइ खालामनो थाखाय स्कुटिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो माने होनाय जागोन खाबु होनाय जागोन एक्सपान्ड खालामना होनाय जागोन दा बेखौ बिथांमोना बुंदों नाथायबा दा स्किमनि गाइडलाइन्सआव नैबे फाइनान्सियेल इयाराव दा बेहाय जेबो बेबादि नुनो मोननाय जायाखै एप्लाइ खालामनो थाखाय दा जेखियानो जाया मानो बेयो एसे उनाव जानो हागौ खोमा नोंथांमोना खबरबो लाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना स्किमनि गाइडलाइन्सफोरखौ नायनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा स्किमनि गाइडलाइन्सआव होनाय बायदिबा निजुत मयना आसनि स्किमनि मुलाम्फा लानाय नोंथांमोना नैबे स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया दा बेखौ मिथिना मोननाय जानो हागौ नोंथांमोना दा बिनिफ्राय सरकारि न'नि जोंहा माबाया मा होनो सार्भे खालामनाया मोनफ्रोमबो गासिबो माबानिया स्टेटनिया जोंहा आगस्टनि 15 थारिखआव जोबनो थांगासिनो दङ दा बेखौ एक्सटेन्ड खालामबावो ना मायोथाय दा बे जोबनाय लोगो लोगोनो गासिबो रायजोआवनो जोंहा भेरिफिकेसन खालामनाय बेनिफिसियाल लिस्ट खालामनाय बे खामानिया जोंहा जासिगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायमोन नोंथांमोननि नामा लासै लासैनो बेनिफिसियाल लिस्टनि खामानि मावनाया नोंथांमोननिया जासिगोन दा बेनिफ्राय बेनिफिसियाल लिस्टआव नोंनि नामा फैनायनि उनाव सेंसन नोंथांमोननिया जाबानो नोङो सरकारि न'नि फैसाखौ लासै लासै मोनलांनो हासिगोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो बांद्राय गरमद्रायबाथाय माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौबा बावगुलायलाङो आरो मेलेमा बांद्राय खाथिलायलाङो दा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम दायो माखासे बाथ्राखौथ' बुंहरबाय नालाय दा बेनिखायनो बेहाय जुदि माबाफोर गोरोन्थि जाबायबा आंनिया नोंथांमोननिसिम रादाब हरनायाव नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोनबो आं आसा खालामनाय थाबाय दानिया बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो आरो बे भिडिअखौ बे चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामनानैबो लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों